खुलुमबाय बयनिसिमबो गोजोनथाव बाथ्रा सालबारिनि साखाथियाव थानाय बे हाथरखि फरायसालिनि देरहासार सान एबा एचिभार डे बेयाव गाजा गोमजा खुंनाय हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानाव गेदेर दैदेनगिरि एसे आगोलाव बिबुंथि लाखिलांनाय सालबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं प्रफेसर बसुमतारी बिथां सालबारि बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दामोदर बसुमतारी आरो जोंहा राजेन्द्र प्रसाद ब्रह्म ट्रास्टिनि जानानै बेवहाय नुजाफैनो हानाय मुन्नि ब्रह्म लोगोसे बे हाथरखि फरायसालिनि बिगुमा जायखौ होननानै बुंदों डक्टर दुलेन बसुमतारी आरो बे फरायसालिनि गोरायुं जोंहा सुमित्रा बर' लोगोसे मानव गेदेर फोरोंगिरि नोंथांमोन आरो बेवहाय नुजाफैनो हानाय गासैबो अनजालु अनजालि फंबाय बिनानाव आरो फरायसाफोरनि बिमा बिफा अनसायगिरि नोंथांमोन गेदेमा नोंथांमोन समाज सिबियारि नोंथांमोन लोगोसे दिनै बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय थांनाय देग्लाय बोसोरनि बे हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा मेट्रिक आनजादाव मोजाङैनो उथ्रिसारलांनानै दिनै बरायजानाय आंगो फरायसा लोगोफोर आरो बेयाव फरायबाय थानाय अनजालु अनजालि फरायसा लोगोफोर आरो बेवहाय खोनासंनो फैनाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गमामायै आङो सालबारियाव फैनाया गोदान नङा आं बे हालामनि गासिबो रायजो राजानि साननाय हनाय बायदिसिना बै समाव हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल बिरेन बसुमतारी आदाखौ लानानै नैबे ओनसोलनि गासिबो आङो बे कक्लाबारि बरगां रुपहि सालबारि सावदरबिटा हुदुकाटा लेसेरा आरो सायखंगुरि कसुबारि आनन्द बाजार बेफोराव आङो बै दावराव समाव गासिबो बे जायगायाव आं गिदिंनानै गुडविल मिशन बेयाव फैनानै आङो नोंथांमोननि बे ओनसोलाव लोगो मोनलायखानाय आं सासे साधारन सासे मावथि आरो आंहा गोसोआव दं 1962 मायथाइयाव आं जेला मेट्रिक पास जायो होमब्ला प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम पिटिसिनि बिराद माने उदयाचल सोमावसारनाय सम 68आव पिटिसिया जोनोम जादों 69 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट खालामदों उदयाचलखौ आरो बे ओनसोलनि माखासे सुबुं जेरै सिलाराय उजिर बिथाङा रुंसारि जालांबाय बरमानि अलित बर' बिथाङा रुंसारि जालांबाय आरो लोगोसे बेवहाय महेश्वर बसुमतारी दंमोन बिथाङा रुंसारि जालांबाय बेनिफ्राय जोंहा सम्पा केरकेटारि बिथाङाबो सासे मावथिमोन आइजोनि गोख्रोंसिन मावथिमोन बियो सम्पा केरकेटारि सायखंगुरिना बरपेटा रडआव थायो फिसौलाफ्रा थायो दा बेनि हौवा रत्नेश्वर केरकेटारियाबो बिराद स्ट्रं सासे फ्रिडम फाइटार बायदिमोन जों लोगो मोन्दों बेनि उनावहाय जोङो बेवहाय माने महेश फादांगारि बे लेसेरायाव जों लोगो मोन्दों बिराद एक्टिभ पार्ट लानाय बे ओनसोलनि हालामनि आगोलाव बिटिसि जायैनि सिगाङाव बे हालामाव बिराद लेखा गोरों मानसि दंमोन बे हालामाव बर' हारिखौ बिराद माने गोग्गाथावना हाबा माने मावग्रा मानसि दङमोन बे ओनसोलाव बांसिन लेखा गोरों मानसि दंमोन आं मिथिनायाव दा बाक्सा जिल्ला जादों आगोलनि आनडिभाइडेड नलबारि आनडिभाइडेड बरपेटामोन बियो दा बे हालामनि मानसिफ्रा बे सालबारि हायार सेकेन्डारि गायसननायनिफ्राय सालबारि बे माबाखौ बे कलेजखौ गायसनदों
आरो बेजों लोगोसे अनेक बे रुपे UN एकाडेमिखौ लाफानानै गोबां बहाय स्कुल कलेज बेबायदि जादों जुनियर कलेज जादों बेनिफ्राय दिनै बे हाथरखि फरायसालिया जोनोम जानानै बे हालामनि माखासे मेरिटरियास स्टुडेन्टफोरखौ गार्जेनफोरनि अनसुंथाइजों गावनि दहाय बुंथिगिरि बिथांमोना बुंलांदों गावनि सासे सानै गथ'खौ मोजां खालामनो बयहाबो माने गोसो थायो गोसो दङ दिनै गभर्नमेन्टनि बे गभर्नमेन्ट सालायनाय स्कुलफोरखौ दिनै माने 60 इयार्स जालांबाय बर' बिजों गायसननाया 60 इयार्सआव जों नुनो मोनदों थांनाय 5 बोसोरनि उनावहाय बे बर' बिजोंनि सरकारि स्कुलनि आगोलाव माने मेनेजिं कमिटि SMDC SMC अनेक दादोंमोन सरकारा आरो बिथांमोननि दायित्व मामोन हेडमास्टारनि दायित्व मामोन सोद्रोमाफोरनि दायित्व मामोन आरो बे ओनसोलनि गावबुरा आरो जायफोर सानसुमै बिथांमोननि डिउटि एन्ड रेसपन्सिबिलिटिसआ मामोन बिथांमोना गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव बर' बिजों फोरोंनायनि मोनसे बिथांमोना थांखि आजावनांगौमोन एनरलमेन्ट ड्राइभ खालामनांगौमोन एवारनेस प्रग्राम लाबोनांगौमोन खिन्थु माखासे जों नुनो मोनदों दिनै फोरोंगिरिफ्रानो राजखान्थि खालामो फोरोंगिरिफ्रानो धर्मगुरु खालामो धोरोम खालामो बाथौ खालामो माबा ब्रह्म धोरोम खालामो माबा माबि खालामो बेनिफ्राय ओरैबायदि फोरोंगिरिफोर दङ गाव गावनि गथ' गथायखौ बे बर' बिजोङाव माने गाव ओंखाम मोनजानानै बर' बिजोंनि फोरोंगिरि जानानै गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होआ बेफोरखौ गासै स्टाडि खालामनानै आं जेला बहाय 1986 आव प्रथम बहाय सालबारियाव बर' थुनलाइ आफादनि जथुम जायो आं बहाय बिहुराम बर' जगेन्द्र कुमार बसुमतारी रामदास बसुमतारी मनिराम मोसाहारि बिथांमोननि एक्टिभिटिसखौ नुनानै आङो गोसो दुंलाबनानै आं बहायनो फार्स्ट CEC मेम्बार जायो इट इज माय टार्निं पॉइंट सालबारि आरो बे सालबारिनि उनावनो आङो थाङै थाङै 36 इयार्स बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनानै आं आफादगिरि जादों एसेल' खम समाव आङो माने मावनानै आं आफादगिरि जानाय मानसि नङा 36 इयार्स आं अफिस बियारार जायै बोथ' गैया आङो दि बड'नि चिफ एडिटर जादों आङो जइन्ट सेक्रेटारि जादों ट्रेजारार 6 बोसोर जादों 6 बोसोर भाइस प्रेसिडेन्ट जादों 6 बोसोर आङो दा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै रिटायार्ड जादों नै दाख्लै बावैसो 7 एप्रिलाव आरो दा आङो मोनसे खाफाल गोनां हिसाबै आङो भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्डाराव 5 बोसोरनि थाखाय आङो बर' लेंगुवेज बर्डनि आङो कनभेनर जादों आरो आंनि सिङाव गासै 9 एक्सपार्ट एकाडेमिशियानफ्रा खामानि मावदों आरो दिनै आं नुदों जे जाथिया ओंखायनो होनदों फिलसफारफ्रा एडुकेशन इज ए बेकबोन अफ द ससाइटि होनदों गमामायै सोलोंथाइया सिनस्रिमा जेराव सोलोंथाइ गैया जि हारियाव सोलोंथाइनि माबाया खम दिनै नोंथांमोनहा साउथ इन्डियायाव थां नर्थ इस्टार्न रिजनाव सबसे हाइएस्ट लेखा गोरोङा जाबाय मिज'रामाव 98.5% लिटारेट किन्तु जोङो बर'फ्रा बर' बिजोंखौ जों 1963 मायथाइयाव गायसननानै जों सानदोंमा गुणगत शिक्षा भेलु अफ एडुकेशनखौ जोङो फेहेरलांनो हागोन बारायलांनो हागोन जों जातिनि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो बांसिन मुलुग दरबाराव लांनो हागोन जोङो बेखौ मोजां आब्रुथि गोनां लेंगुवेज हिसाबै जों लांनो हागोन नंगौ बै समनि दैदेनगिरिफोरा सानखादोंमोन जे जोङो हारि हिसाबै थांनानै थानोबा राव थुनलाइयाबो थांनानै थानांगोन दिनै जों नुनो मोनदों जे सरकारि स्कुलखौ जोङो सिगाङाव भेन्सारमोन दहाय जोंहा बे बुंदों माबाया मुनिया बुंदों सिगाङाव जोङो भेन्सार हिसाबै स्कुलखौ गायसनना लादों बेनिफ्राय जों पारमिसन लादों बेनिफ्राय जों रिकगनिसन लादों
बिनि उनावहाय जोङो 2013 सिम जोङो प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट मथे जोङो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हादोंमोन आरो बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माखासे हारिमुआरि गौथुमफोरनि दाबि दावासाव आसाम गभर्नमेन्टआ बाध्य जादोंमोन 2017 2018 2017 आरो 18 मायथाइसिम बिथांमोना प्रभिन्सियेलाइजेसनखौ प्रसेसखौ लाबाय थादोंमोन बेनि उनावहाय मा खालामदों 2013 मायथाइयाव 2013 आव बिराद स्कुलफोरखौ ड्रप खालामला जोबदों मानिबा खारनाव बा क्राइटेरिया मिलायाखै सोरबा हेडमास्टारा बिएड गैया बिटि गैया बे समाव बिएड नङामोन बिटि बेनिफ्राय टिचारफ्राबो साइन्स टिचार गैया मेथमेटिक्सनि टिचार गैया बेबायदि क्राइटेरिया गथाय माने ड्रप खालामनानै गालांदों आरो बे ड्रप केसआ दा प्राय more than 6,000 ड्रप टिचार्स दङ बेनि उनावहाय फैबाय इंलिश टिचार एजिपि सरकारनि दिनाव बेनि फैलायबाय आनडिभाइडेड नलबारियाव 99 केस बेनि उनाव फैलायबाय प्राइमारि टिचार माने लवार प्राइमारि एलपि नि जेराव बेखौ एलिमेन्टारि होननाय जादों दा एलिमेन्टारि माने एलपि टु एमइ दा फैयै फैयै नुबाय टिचारफोरनि क्वालिटि अफ एडुकेसनखौ नांगौ नुनो मोनबाय डिएलएड नङाबा टिचारानो जानो हालालाय पोस्ट डिएलएड लानांगौ पोस्ट बिएड लानांगौ खैथा बिएड कलेज दं बिटि एरियायाव खैथा गभर्नमेन्ट बिटि कलेज दङ दिनै जुदि मास्टारफोरखौ जुदि बे डेपुटेसनाव हरजोबोबा बे स्कुला मा जागोन बेखायनो दहाय जोंहा प्रफेसरा बुंदों हेडमास्टार प्रिन्सिपाला बुंदों नंमारगौ स्कुल सालायनायाव मोनसे क्राइसिस फैबाय दा बिथांमोना मिथिगौ कलेजावबो एडमिशन फिस लानो मोनला कलेजाव आलादा माने ग्रान्टबो लानो हाला गार्जेननिफ्रायबो फैसा लानो मोनला हिनजावसा गथ'फोरनिफ्रायथ' फिसबो लानो मोना कटन कलेजाव एडमिशन जेलानिखौ लायो फिस लानो मोनामोन दा माने दाबो लाया मोना दाख्लै 31 मार्चआव आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रिया फोसावबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म माने फरायसा सान बावहाय गासै 14था स्किम बावहाय होनाय जादों मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज फरायनायफ्राबो फिस लानो मोनला हस्टेल फिसबो लानो मोनला आरो जायफोरनिखि हाइएस्ट कचिंआव प्रिलिमिनारियाव पास जादों एपिएससियाव प्रिलिमिनारि पास जादों एडभान्स आइआइटिआव पास जादों बिसोरनो 3 लाख 5 लाख थाखा होनानै मोनसे एडभान्स एडुकेसन होनायनि थांखिखौ आजावबाय 31 मार्च उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखालि बेथ' जोंनि थाखाय मोजां खिन्थु बै सालबारि कलेजनि बे प्रिन्सिपालनि अबस्था मा जागोन बेनि मेनेजमेन्टआ मा जागोन बेनि गभर्निं बडिया मा जागोन बा सालबारि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपालनि अबस्थाया मा जागोन दा बेफोरखौ एनालाइसिस खालामनानै जों नुहुरबाय आसाम गभर्नमेन्टआ जोङो थैजों जों पाब्लिक मानिजों पाब्लिकनि रां रुफा खांनानै जों स्कुल बानायनायखौ सेफायनायनिसो आरम्भ खालामबाय दिनै माने प्राइभेटाइजखौ एनकारेज खालामबाय प्राइभेटाइज खालामनायखौ जोङो एनकारेज खालामदों मानो बुंदों जों प्राइभेटाइज जानायखौ जों गाज्रि मोनाखै क्वालिटि एडुकेसनखौ प्राइभेटाइज बे थ'रख बायदिया इउएन एकाडेमिया बाथौ आश्रमा गुरुदेव कालिचरना पायनियारा बेसोरसो गुणगत शिक्षाखौ होगासिनो दङ देग्लायनो नोंथांमोना रिजाल्ट शिटखौ नाय जेरावनोखि दिनै थ'रखआव एसेबां मोजां रिजाल्ट खालामदों 100% किन्तु सरकारि स्कुलाव आं जेराव फरायबोदों बावहाय दा एडुकेसन मिनिस्टारा शक होसोदों प्रिन्सिपालखौ मानो 134 स्टुडेन्टनि मादाव मात्र मानो 22 जन पास जाखो मानो 22 जन पास जाखो बेसोरखौ लेंहरजोबनानै गार्जेनखौ बुंदों नोंथांमोना मा शिक्षा होदों टिचारफोरखौ काउन्सिलिं होदों दाख्लै हिमन्त बिश्व शर्माया लेंहरनानै रनज स्पिकाराव काउन्सिलिं होदों नोंथांनि स्कुला जुदि आरो सेकेन्ड टाइम जुदि रिजाल्टआ जुदि गाज्रि जायोबा माने
1/3 जायोब्ला नोंथांनि स्कुलखौ बेस्ट लेभेल स्कुलाव मार्जार खालामनाय जासिगोन सेफायनाय जागोन 1000 सालबारि हायार सेकेन्डारि जाथों बियो रिजाल्ट जुदि गाज्रि जादों बेवहाय जुदि स्टुडेन्ट गैयाबा बेस्ट लेभेल स्कुलाव लांजोबसिगोन भेरि केयारफुल सरकारि स्कुलाव थानाय नंला 60 इयार्सनि उनाव जों बर' मिडियामा बायजोबसिगोन एलपी स्कूल को 1 किलोमीटराव एमई स्कूल को 3 किलोमीटराव हाई स्कूल को 5 किलोमीटर रेडियसाव मार्जार with the best school होमबा बे what does it mean बेखौ मा खालामनाय जादों बे जाहैबाय नेशनल एजुकेशन पलिसि राइट टू एजुकेशन इउनेस्को नि रिपर्ट 2016 मथे बिथांमोनहा होनदों बावहाय रोखा रोखा लिरनाय दङमोन जों दा क्लास 6 नि साइन्स आरो मैथ्सआव इंलिशखौ कम्पालसारि खालामनायावसो जों नांगासिनो दं किन्तु एनइपिआव मा लिरनाय दं देयर इज ए क्लाउज बाइलिंगुअल खालामनायनि बाहाय खोथा दङ जों होनदों बाइलिंगुअल नाङा मातृभाषानि बिमा रावनि बे बिजाबा 80 जानांगौ बर' 20 जानांगौ इंलिश जों बिदि बुंदों नाथाय आसाम गभर्नमेन्टआ रिसेन्टलि मोनसे अर्डारनि गेजेरजों गासिबो इंलिश कुइसन गासिबो माने इंलिश फोरोंनो थाखाय टिचार एपइन्टमेन्ट होलाजोब हरबाय आरो बेबो इंलिश टिचार एपइन्टमेन्ट होनाया सोर होदों बीटीसी आरो बीटीआर नि डाइरेक्टरखौ मानो नांगौ आंलाय मानो 2003 आव बे क्लसखौ लाबोनानै बीटीसी नि डाइरेक्टरखौ एडुकेशनखौ मानो नांगौ आंलाय आं प्रश्न खालामदों एडुकेशन मिनिस्टारखौ बेनिफ्राय आं बरमायाव पाब्लिक मिटिंआव बुंदों मिडियायाव बुंदों सबसे अजोग्य जुदि शिक्षा मन्त्री होनबा डक्टर रमेश पेगुना राइट व्हाट इज राइट आई मास्ट से अहंकार मुख्यमंत्री अखमर होननानै बुंदों बेनि उनाव मानसि फाथाय हरबाय आंनाव नोंथाङा आपनि किय इमान बेयाखै खले होननानै आङो तरेन बर' हिसाबै आं बुङाखै आई हेभ बीन अथराइज्ड आंनाव सीसी दं केबिनेट दङ सीसी दं डेलिगेट दं बे मोनथाम लेयाराव रायलायनानैसो आं बुंदों होनदों दा नुबाय नोंथांमोना दाख्लि 9 तारिखआव मा खालामदों मडेल स्कुल खुलिला जोब्बाय स्कुल खालाम किन्तु बर' बिजोंनि खालाम होनदोंमोन बे मोनसे बेखायनो आं बुंदों प्राइवेट स्कुल मेनेजमेन्ट एक्ट 2009 बे मथे नोंथांमोनहा जुदि स्कुल प्राइवेट स्कुलखौ एनकारेज खालामदोंब्ला जोंहा बुंनांगौ खोथा गैया गार्जेना गाव गावनि गथ'खौ मोजां खालामनो दहाय होनदों सार्भाइभेल अफ फिटेस्टनि खोथा बुंदों दे बेयो डारविननि थिउरि सार्भाइभेल अफ फिटेस्ट खोथा बुंदों मा आं बेवहाय मोनसे खोथा बुंनो नागिरदों सोरबा 3rd डिभिजन मेट्रिक जादों 2nd डिभिजन बा डिस्टिंक्शन मोनदों आरो सोरबा स्टार मोनदों इट इज नट ए फैक्टर दा फैक्टरा बबेहाय मिथिगौ देग्लाय चेन्नाइआव नखरसेयाव 3 आइएस हिनजावसा 3 मोनदों आरो थांनाय बोसोराव जयपुराव बेयाव सासे हिनजावसा नार्स मावबाय थानाय 3rd डिभिजन मेट्रिकआव बे आइएस मोनदों नोंथांमोननि बे बरमानि मनज स्वर्गियारि आईपीएस मोनदों दा बिहाराव दं झारखन्डआव बेथ' स्टेन्ड खालामनाय 2009 आव आनन्दराम बरुवानिफ्राय बे स्टेन्ड खालामदों फार्स्ट स्टेन्ड खालामनायाव मनजा जेला माबायो सासे मानसि लेखा गोरोङा मिडियायाव बुंदों बे बर' गथ'आ मारै फार्स्ट जाखो साइन्सआव नुदों देग्लाय क'क्राझारनि सासे गथ'आ 2 नम्बरनि थाखाय स्टेन्ड खालामदिया थांनाय बाराव बे गग्राफानि बिदिसायाबो 2 नम्बरनि थाखाय खालामदिया आङो चेयारमेनखौ प्रश्न खालामदों इउ आर नेग्लेक्टिं बर' मिडियाम नोङो बर' मिडियामखौ नेग्लेक्ट खालामदों नामा होनना बुंदों बे होनदों नङा मानो नङा आं 84, 85, 86, 87 आव
आङो मेट्रिक आनजादनि एभालुएसन साब कमिटिनि आं मेम्बारमोन हिन्दी गार्ल्स कलेजाव आं जि गथ'खौ 98 पास खालामनानै फैदों बे गथ' 98 मोनाखै दानना होदों 5 नम्बर जायनि थाखाय बे गथ'आ स्टेन्ड खालामाखै बे गथ'आ माबानिमोन कख्लाबारिनिमोन आं मिथिगौ रल नाम्बार आंनाव दंमोन ओमफ्राय सासे अदालगुरिनि दैमारि होननाय बे गथ' 99 मोनदोंमोन अंकआव बेखौ एभालुएसन कमिटिया 2 नम्बर खमायनानै 97% खालामना होदों जायनि थाखाय बे गथ'आ एकदम 2 नम्बरनि थाखाय स्टेन्ड खालामाखै होमबा जों मानो सेपारेट डाइरेक्टरखौ जों मानो नांगौमोन 2005 आव आं जेला लेङाइ आफादगिरि जायो आं बे खोथाखौ बुंदोंमोन हाई माद्रासाखौ सेपारेट रिजाल्ट होनो हायोबा व्हाई नट बर' मिडियाम बे 18 लाख बर'नि बे बर' मिडियामखौ मानो होनो हाया आं प्रश्न खालामदोंमोन जायनि थाखाय बै समनि एजिपि सरकारनि दिनाव थानेश्वर बर'जों आं गुद्दा गुद्दि जादों चेम्बाराव मिथिगौ आं जुदि बे मन्थ्रि नङाबा बुगौमोन आं बे खालि आंथ' बे समाव सेंग्रामोन एसे रागा दिउ दिउ जोंखादोंमोन आं नों मन्थ्रि जागोन मालाय मा जानो What is the process? नों गभर्नमेन्टनि मिनिस्टार जानो हागौ I know the process दा जुदि होनो दाखालि बुंबाय जे PhD नङाबा एसिस्टेन्ट प्रफेसर जाला नटिफिकेसन बे नटिफिकेसना दाखालि मानो भायलेट जाखो एसिस्टेन्ट प्रफेसर जानोबा PhD नांला जालायबाय दाना नेट आरो स्लेट आरो माबा नांगौ Why थग्ल मैयानि आर्टिकेलखौ नाय आं दैनि अखमाव लिरदों रागाजों गभर्नमेन्टखौ थामाम सोंखारिनानै लिरदों जोंना गभर्नमेन्टआव थानायफ्रा आंखौ गाज्रि मोनसिगोन आरो I am the most unpopular थ'रख बर' मिथिगौ आंखौ सैथ्राथ' आंखौ सैयाबाबो बै दङना मानसिनि हिंसाखौ आं बारा गियालाय बेखौ आं सिनेमायाव थगायनानै जाग्रा मानसिमोन ना सिनेमायाव 12 खान सिनेमायाव आं एक्टिं खालामनानै थगायदों पाब्लिकखौ MLA जानानै आं गावथार जानाय सिगाङाव मा खालामो मिथिगौ थैखौ मारै गहोयो ओजों केमेराखौ होबाय थायो गावग्राया ओरै खालामबाय थागोन आरो एक्टर बा सोरबाया बेनिफ्राय आं पेन्सिलखौ लाहोयो ओरै जाथे ओरै होननाय लोगो लोगो गुब्रुनानै ओरै थै बायदि गयो दर्शकखौ बिराद जाम्बा खालामोमोन आं मिथिगौ बेनिफ्राय ओरै जलकिया बमाखौ थाव सावना होयो खिन्थु जिया खामजोबो दे थैनाया सिनेमायाव बिराद खस्थ' दे बिराद खस्थ' आङो एसामिस फिल्माव बिराद आरामै खालामदोंमोन आं रायजानानैसो मानसि जामारदों डाइरेक्टरजों थिगसे रायजादोंमोन आं आं सानबाय रायजायाबा मानसि जामारालै नोंसोरबो स्टुडेन्टफ्रा फोरोंगिरिजों रायजा नोंसोर प्रिन्सिपाल सुमित्राजों रायजा जुदि रायजाबा मानसि जाया नोंसोर आंथ' जानमुनिखौ आं आसरित मोनदों ना इमान बुरजा नाम्बार मोनदों बियो बेथ' स्टेन्ड खालामथारनांगौमोन इउ आर भेरि आनलाकि माने आं गाज्रि सेन्सआव बुङाखै दे स्टुडेन्टआ मोनब्रै माबाजों खारो मोनसेया जाहैबाय गिफ्ट अफ गड भगबाननि बरदान नांगौ मानसिया मिथिबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लाक है 2 नम्बरनि थाखाय आङो 100 आव 100 मोनाखिसै लाक मोनसेया जाबाय केपिटेल थाखाबो नांगौ नोङो बासिना थानो नङाबा नोङो जि जोमखौ बोरै बायनो संख्रि बानलु अमा बेदरखौ मारै जानो माबोरै नों गान्दु मुस्रि बायनो केपिटेल but last not the least struggle and dedication नों जेराव स्ट्रागल गैया खुनु दिन नों मानसि जाया आब्दुल कालामआ बुंदों जाय मानसियानोखि अनेस्टलि बिमा बिफाखौ माने मान होनानै फोरोंगिरिफोरखौ मान होनानै प्रिन्सिपालखौ मान होनानै दहायजे नोंसोर खुलुमदों आं बिराद मोजां मोनदों
जे जाय मान होनानै बे माबायाव नोङो एटेन्ड जागोन you will be more successful student नोंसोरथ' आरनाय मोनदों नोंसोरथ' माने कलमबो मोनबाय नोंसोरथ' साइटेसनबो मोनबाय आं जेला मेट्रिक पास जायो आफामोनखौ सोरबाया खोन्थाहैबाय ओइ आमाय आनै आदै नोंसाला मेट्रिक बिराद मोजां पास जाथारबायलै अंक लेटार मोनदों ना गुजुयो मा मिनियो ना आय' होनो गामसा होनायाथ' बाद हो दावदै होनायाथ' बाद हो सासे राजबंशी हिनजावा नाङा फाङा दाउला खासि मासे लाना होफैबायब्रा आं ओइ उमुखा लराथ' बले मेट्रिक पास करिसे दाउसो मोनजादों आं बेनिफ्राय हेडमास्टारा मा खालामदों मिथिगौ जोंनि दिनाव लंपेन्ट गाननो मोनामोन जुथा गाननो मोनामोन हाफ पेन्ट आरो बै फाख्रा पायजामा नट एलाउड नोंसिनि बायदि हाइ हिल गाननो मोना जुथा गाननो मोना मा खालामदों हेडमास्टारा सानसेखालि फैबाय फैनानै मास्टार सानै फैफादों फैनानै बुंबाय नोंसालाथ' बिराद मोजां रिजाल्ट खालामदों जोङो मोनसे जिनिस होनो फैदों जाबाय मा बियो गेन्जि गांसे आरो फाख्रा पायजामा बुजिबायना नायबाय पायजामा जों सानदों आफाया सानदोंनो 20 थाखासो होलांगोन नामाब्रा सानदों 20 थाखाथ' बिराद थाखा बै समाव 72 आव ओमफ्राय आं जेलानाखि अनार्स मोनो दा मेजर होनबाय 76 आव जोङो 34 नि मादाव आंल' अनार्स मोनबाय पलिटिकेल साइन्सआव अनार्स मोननाया पेपाराव ओंखारबाय पेपारखौ लाबोनानै सानैसो मानसिया आफाया माइरं हैदोंलाय लजिङाव ओइ नोंसालाय माबा अनार्स मोनबायलै बिराद मोजां रिजाल्ट खालामबाय कलेजाव बिराद नाम खालामबाय होनगारबायना ना मिनिखो ना माखो बुंबाय बे थामजेंगुलि चक्लेटखौ थरसे होलांसां होनगारबायना आं नंबाय बाबारे बा खुनु रिएक्सन गैया आगोलनि गार्जेना दानियाथ' मोनबा बै हाथरखिनि गेटआव थाबाय थागोन गार्जेना मिथिगौ बाइक लानानै स्कुटि लानानै नेबाय थागोन टिफिन नांगौब्ला गैयाब्ला ओइ आफा ओइ आइ नै टिफिना फुंनिफ्राय जि जुथा मानजिगोन फुंनिफ्राय जि नेकटाइखौ नायगोन नङा होमबा बेनिफ्राय बे गथ'आ जुदि बिमा बिफाखौ मानियाब्ला बेसे दुखु जागोन बेसे दुखु गोनां दहाय बे एडिक्टेडनि खोथा बुंदों ना दंब्र'आ बेबायदि जानो नाङा दा मबाइल स्मार्टफननि दिन इलेक्ट्रनिक मिडियानि जुग नों न'आव जनानैनो आमेरिका रासियाखौ नुजोबहरो नायजोबनो हायो मणिपुराव मा जादों बबेहाय मा जादों सब गभर्नमेन्टआबो एसे आदा फाग्ला सिगाङावसो फैसा होबाय उनाव बिसोरो माने स्कुटि होगारबायना स्कुटि आरो सेंग्राफोरनो मटर साइकेल होनानै थामा एक्सिडेन्ट जाबाय जि मोनदों साला बे स्कुलनि कलेजनिफ्राय मोनदां सालाय सोमथानोसै आं बेबायदि ओमफ्राय खालि बिमा बिफा दालि संनाय ना बेदर संनायखौ जाया मानो जाया बाबा होद आङो फास्टफुड जानानै फैबायलै चावमिन नङा होमबा नोंसोरथ' चावमिन जायो नङा होमबा जोंनि दिनाव चावमिना मा बुस्थु मिथियामोन जों मिथिगौ आइमोनहा नायावनो थाव होआमोन आं नुदों आइमोनहा दालियावनो समबार थाव होआमोन बेखौ दानि जुगाव बुंनानै लाब गैया बेबो नंगौ खिन्थु गार्जेन गथ' मोजां जानाया खिन्थु बिमानि सायाव निर्भर खालामो दे नेपलियना ओंखायनो मोनसे खोथा बुंदों गिभ मी ए गुड मादार आइ उइल बिल्ड ए गुड नेशन ओरैनो बुङाखै सोरबा आदब खालामनायथ' अनेक दं आदब खालामनानै जिउ होबथानायल' खामानि गैया दे आइ एम नट क्रिटिसाइजिं आदब आङो आदबखौ क्रिटिसाइज खालामाखै खिन्थु जौ होबथानायखौल' बन्द खालामनो थाखाय आदब खालामनो नाङा होनदां सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौनो आं बुङो you have to do some initial work for the society ससाइटिखौ सेभ खालामनो थाखाय नोङो खामानि मावनांगोन गुवाहाटीयाव आं थानाया दिनै आङो 45 इयार्स जाबाय आङो मर्निं वाक खालामनानै बास स्टेन्डआव एखमबा लाल साहा लोंनो होननानै थायो नुबाय आं एखेबारे मनायाव आदाबारिनिफ्राय मनायाव आदाबारिखौथ' बहुदा मिथिगौ बास स्टेन्डनिफ्राय लांनानै
बासाव सिटि बासाव ओंखारहैयो आं जेराव साहा लोंनो आंबा नंबाय बे लांगा गाननाय बर' हिन्जावफ्रा बहानिफ्राय थफ्ला लानानै फैयोब्ला सानसेखालि आं सोंबाय ओइ आगैमोन नोंसोर बहानि जों रोङियानि होनदों नोंलाय आं गरेस्वरनि मा बिलाय सेरेब नोंसोर सेरेबखौ लाबोनानै बहा फानो लोगो लोगो पुलिस सानैया नेबाय थायो बेनिफ्राय बे जौ लांफैग्रा मानसियाबो नेबाय थायो अट' लानानै दफं सिखारबाय पुलिसनो ओरै पेमेन्ट होबाय ब्लक थांबाय दा मानो आंलाय दख'ना आर'नाइ दालाबायनोसै मा दरखार आं इजि आर्निं मोनबाय आं जुदि सानसेयाव 500 थाखा 600 थाखा माबायो मा खालामनो बेनिफ्राय ओरैबायदिबो मानसि दङ सेरेबखौ सावो हौवाया लोंखोमाबाय थायो ओमफ्राय लोंखोमानानै बे लांगोनायाव बुंहैयो साला दिनै होख्लायबायलां ओमफ्राय हिन्जावा थांनानै नुबाय जे जौआ गैला सेरेबा हौवाया लोंनानै लाथा लाथा फेनानै दुगा खालामगासिनो दङ सकआव बेबायदि इक'नमिक फाइनान्सियेल माबाया बेबायदिजों डेभेलप जाया ओंखायनो होनदों वार्क कालचारा फरायनायल' नङा दे वार्क कालचारा दा नोंसोरो दाहाय नोंसिनि सालबारियावनो बा सावदरबिथा बा हुदुकाथं नाय लेसेराव सोरबा हालौवो नामा मोसौजों सोरबा माइ गायो नामा बांगाल जुंगालासो सावरि बादालि माइ गायगोन बर'आ गायला बे वार्क कालचारा सेस बेखायनो दाख्लै बि.के. राय बर्मन एन्थ्रपलजिस्टआ होनदों I have visited क'क्राझार तितागुरि I never see एखे बर'फ्रा बिराद मोजां न' लिरनानै थायोमोन उखुमनि न'आव थायोमोन बाथौसालिखौ लिरोमोन ओरैबायदि गलिखौ मोसौ गलिनि गोबोरखिखौ थाब गारोमोन बारियाव गारोमोन ओरै खालामोमोन दैखरनि दैखौ बिराद मोजाङै दोनोमोन मायोमोन माथो गैला होनना बुंदों न'आ फाक्का जाबाय आरो बेफोर गैला मेन्टेनेन्स गैला होनदों एन्थ्रपलजिस्ट सासेया बिराद धिखारै बुंदों बियो बर'आ बिराद सिभिलाइज जाथिमोन आरो बिराद सावरि बादालि नांगोल जांख्रा जानानै ज' सोरबा जुदि लोमजादोंबा सोरबा जुदि माबा जादोंबा ज' सावरि जालायनानै माइ हायोमोन गायोमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ बे गैला ना थेंगोना जाजोब्बाय ना थेंगोना जानायनि फलाव मा जादों इक'नमिकेलि जोङो बन्देज जागानो थांगासिनो दं जि हारियाव इक'नमिकेलि बेकब'ना ब्रेकडाउन जागोन बे जाथिया खुनुदिन थांनानै थाया मिथिगौ नोंसोर साउथआव थां पान्जाबाव लेखा गोरों मानसियानो मन्दिराव नों गानाय सेन्देलनि बे माबाखौ हाब्रुखौ फुगारो बिसोर खुनुदिन लाजिया ओंखाम रानना होयो भग रानना होयो नोंनि बिराद मोजां सासे लेखा गोरोंआ मन्दिराव नोंनो भग रानगोन हाबायाव रानगोन नो ओबामाया रेस्टुरेन्टआव ओंखाम सानसेखालि राननायखौ बहुतआनो इन्डियान बे माखासे मानसिफ्रा बिराद सोंखारिदों ओबामाया राष्ट्रपति जानानै मानो बेखौ रानखो बे पपुलार जानो थाखाय रानाखै हिज वार्क कालचार मानसिफोरनो वार्क कालचार देखायनो थाखायसो बे खालामदों आब्दुल कालामखौ होनदों बे मिटिंआव थांबा मानो उन्दै गथ'फोरजों मानो रायलायो देयर इज ए डेक'राम देयर इज ए प्रट'कल होनो सानसेखालि बियो होनबाय इउ ननसेन्स पिपुल पुलिसखौ रायदों आब्दुल कालामा गथ'फोरखौ ओरै अरनो थाखाय ओरै खावलाय बिलिरहैलायबाय एखेबारे आब्दुल कालामखौ नारखानानै हरदों इउ ननसेन्स होनो बेनिफ्राय सानसेखालि प्रमद भट्टाचार्यआ माबायाव जर्ज फिल्डआव मोनसे बिराद गिदिर मिटिंआव लेक्चार होबाय थानायाव सासे साংবাদিকা फटके सोंहरगारबाय दा ओरै फैनानै আপুনি যে বড়সকলক বিরাট বখনাইছে এপ্ৰিচিয়েশ্যন কৰিছে বড়সকল ভাল হেন ঠেন অমুক তমুক তেওঁলোকৰ লেংগুৱেজ লিটাৰেচাৰ হেৰিটেজ বহু ৰিচ বাগুৰুম্বাকে আদি কৰি বাৰ্লি চিকলা खेराइ नृत्य বিভিন্ন बैसागु बेखौ लेक्चार होबाय थानायाव इउ आर एनकारेजिं दि सेपारेटिस्ट होनदों बे साংবাদিকা लोगो आइ वाज देयार आंबो दं ओइ मूर्ख साংবাদিक होननानै रायदों बियो ओइ मूर्ख साংবাदिक
মই এনালাইসিস এণ্ড এনালাইসিস অফ বড়ো লেংগুৱেজ লিটাৰেচাৰ লিখি পেলাই মই PhD পোৱা মানুহ মই বড়োসকলৰ গোটেইখিনি মই জানো সেইকাৰণে মই কৈছোঁ তুমি মূৰ্খ অন্ধ চুকৰ ভিকুলি নানি বুंदों সাংবাদিকা একেবাৰে সুসুসামনে নালাই এই তৰেন बर' হুধক होननानै बुंदों बियो सारा আমরা थांनानै बि बुंबाय सयखिया আপুনি অসমত ক'ত জন্ম হৈছে এই মোৰ নলবাৰীৰ জন্ম হৈছে যদি আপুনি এটা বড়ো ভাষা শব্দ কওকচোন होनना बुंदों बेखौ আপোনাৰ ঘৰৰ ওচৰত বড়ো মানুহ আছে বোলে বৰঘোপাত होनना এই মইতো নাজানো তেনেহ'লে ইউ আৰ আনফৰ্চুনেট মেন होनना আজিৰ পৰা আপুনি মোৰ লগত কথা নাপাতিব নে बे नलबारियाव जोनोम जानाय मानसिया नों दिल्ली प्रडाक्टबो नङा बम्बे प्रडाक्टबो नङा नों बर' सोदोब मोनसे रोंदिया नोंनि थाखाय बेसेबां लाजिथाव बाथ्रा बियो खिन्थु प्रमद चन्द्र ब्रह्मआ बर'नि एनालाइसिस अफ द बर' लेंगुवेज लिटारेचार लिरनानै डक्टरेट मोनदों होनबा बे दिननिफ्राय बे फनबो खालामा रायलायाबो साংবাদিका आंखौ नुबानो खारो आंना रागा दस्राथारलाय मग इन्टारभिउ लबो नालागे दे होनदा दिनै बहाय थ'रखि फरायसालियाव जि मोजां फांसन जादों सालबारियाव सांबादिक गैया नामा सांबारियाव बर'लेण्ड बुब्लि गैया नामा सालबारियाव माबा गैया नामा इउनिट गैया नामा रुपुहियाव why they are not attending this मानो फैयाखै दिनै जे मेरिटोरियास स्टुडेन्टफोरनो एवार्ड मोनसे होदों मोनसे बिराद गार्जेन मिट जादों मोनसे बिराद माने बे ओनसोलनि मोनसे बिराद मोनसे फांसन होनजायो why not they have come materialistic नों जुदि सोरबा लिडार बर' लिडारा थाङोबा उन खारगोन बिराद इन्टारभिउ लाख्रुबगोन आं तरेन बर'खौ लाया आंखौथ' फर्मार प्रेसिडेन्ट नालाय मानो लाबावनो आं जेला प्रेसिडेन्ट जायो बिराद उन खारोमोन आंबो जि दङ पकेटनिफ्राय दिहुननानै 5,000 2,000 होयोमोनथ' बेखायनो फरेनारफोरा मैं पैसा पाऊँ मते इंटरव्यू तो लं पास दुलिना आरो सुमित्रा पैसा गैया नालाय मा मोनजानो बहायलाय माने इलेक्ट्रनिक मिडिया फैलाबायनो नोंसिनि मोखांखौलाय मा देखायलाबायनो मा दरखार नांदों दा बेबायदि दे ओंखायनो आं बुंदों माय डियर स्टुडेन्ट्स फ्रेन्ड मेट्रिक इज नट द फैक्टर Metric is not the career progression. नों मेट्रिकआव 90% मोनदों होननानै आं साइन्स लाथारनांगौ न' नों मेट्रिकआव माने सेकेन्ड डिभिजन मोनदों आं साइन्स लाथारनांगौ न' बे नोंनि इन्टारेस्टजों खोथा इट डिपेन्ड्स अन दि इन्टारेस्ट अफ दि स्टुडेन्ट नों जुदि इन्टारेस्ट आं साइन्स फरायनो बिराद गोसो मोनदों हसाखै खिन्थु इक'नमिक माबाया आंना फाइनान्सियेल पजिशना खुब गाज्रि आं लेखा बायनो हायाखै बेनिखायनो आरो आं जीवनाव आफसोस थादों आं कटन कलेजनि स्टुडेन्ट जाथारदोंमोन कटन कलेज दैट टाइम इज ए प्रिमियर इन्स्टिट्यूशन अफ द नर्थ ईस्टार्न रिजन आं बिराद फरायनो इच्छामोन खिन्थु आङो इक'नमिकेलि बेकवार्डखाय आं एडमिसनखौ लाया क'क्राझार कलेजाव आं एडमिसन लादों लानानै आं नुबाय कलेज इज नट ए फैक्टर नों जुदि मोजां स्टुडेन्ट बा हाथरखिनिफ्रायबो मोजां खालामगोन सालबारि हायर सेकेन्डारिनिफ्राय मोजां खालामगोन रुपहिनिफ्राय खालामगोन कक्लाबारि सिकेनिफ्राय खालामगोन इट डिपेन्ड्स अन इउ एन्ड गार्जेनफ्रा थिग थायोबा गावनि गथ' गथाय खुनुदिन गाज्रि जाया आरो गार्जेनफ्रा आंनि गथ'आ ओंखारलांदों माला फैगोन सोरजों बेरायदों बेलाय मा खालामहैदों बेलाय सोरनिबा बाइकआव गिदिंदों नामा ओइ बाइकआव गिदिंनायखौ आं बारा बुङा बा गिदिंथों बेबो थानांगौथ' एसे एमिउजमेन्ट हिनजावा हौवा जानानै मोसानाय माने मा बुजायो हा दिनै हिनजावसाफ्रा जे गामसा गाननानै बहाय देमसि मोसादों बैसागु मा बुजायो व्हाट डाज इट मीन इन्टिग्रिटी बेयो रमान्टिक नङा रमान्टिकआ बेबायदि अपेनलि खालामा रमान्टिकखौ नों बबेबा पार्कआव खालामहैगोन बबेबा कलेजनि केन्टिनाव खालामगोन बाव खालामनो हाया बिकज नों गार्जेन दं टिचार्स दङ आलासि दं दुलेन बसुमतारी दं भाइस प्रिन्सिपाल
सुमित्रा दङ टिचार्सफोर दङ अनारेबल पिपल्स आर देयार हाया बहा हागोन नों मिथिगौ सिखावै नों गार्जेनाबो मिथिया मास्टाराबो मिथिया पटखै बाइकआव थांनानै बियो मोनाबिलियाव बेयाव रायलायबाय थानानै आड्डा मारियो नंगौना नंथारगौ बेखायनो आफा खबदों नोंसोर एखेबारे नोंसोरनि गोसोखौ आं हमनो हाजोबोथ' आंनि एजआ दा 68 खिन्थु आं सिनेमा खालामनायखाय खुब सेंग्रा I am a very young सिनेमा खालामबाय थायोना आं माबा माबि खालामबाय थायोना ओंखायनो आं young नोंसोरबो young जा खिन्थु हिनजावफोरखौ आं बुङो आइजोफोरखौ सिख्लायानो जा बुरियानो जा गार्जेनानो जा सोरबा जा सयथम शिवम सुन्दरम नानेखाखौ दाजाहोथार हायोबा नानेखाखौ बोखाथार सयथम शिवम सुन्दरम जानांगौ मानसिया मिथिबाय आरो नङाबा गाज्रि जाहैगोन उनाव बे सयथम शिवम सुन्दरमखौ ओरैनो बुङाखै महा बे शिवआ एखेबारे पार्बतीखौ मानो मोजां मोननानै लाया बेथ' उसुरनि फिसाजोसोमोननो दक्ष राजानि मानो लादों गावथ' नायनोनो सुवा लेंथा हाफ लेंथा बेनिफ्राय माबा बिगुर गानलायनाय नङा होमबा थेवबो पार्बतीखौ मोन्दों बियो खिन्थु लास्टआव मा जाखो ओंखायनो सयथम शिवम सुन्दरमखौबो नांगौ दे आरो आं मोनसे मोजां मोनदों मा जोंहा बे माबाया दङ मुनिया दं मानसिखौ फन मेम'रि खालामनो थाखाय बिनि बिफाया टिचारमोन राजेन्द्र प्रसाद ब्रह्मआ बिनि गथ'फ्रा बिराद खस्थ'जों फरायनानै दिनै प्रिन्सिपाल बिबि इन्जिनियारिं कलेज क'क्राझारनि कमल ब्रह्म आरो बिनि फिसाला सासे माइसुराव अलिन्द्र ब्रह्म हाइ रेंकिं अफिसार आरो गावबो नै हेडमिस्ट्रेस आरो न'खराबो गासिबो एडुकेटेड why struggle dedication give of God and luck बेनि थाखायसो मानसि जादों नङाबा जायामोन आरो आंबो जायामोन बुंनाय जायो आंखौथ' गोजासो दोनथारबायमोन एसेयावनो माने मेट्रिक पास जानानै आंथ' फरायहाला कलेजाव आफाजों सोरबा सासे माहाजोननि फिसाजोखौसो रायज्लायफैबायमोन आं जुदि गोरजा थानांगौमोनब्ला आं आफादगिरि जागौमोन जानो हा मोनगौमोन आं आफादगिरि आं मोनामोन आङो मोसौ गुमनानै लावथि माबानानै बोराय बुरै आङो लावथि लानानैसो आङो बे दुब्लियाव थाबाय थानांगौमोन नङा होमबा खिन्थु लाख स्ट्रागल डेडिकेसन सिनसियारिटि डिभ'सन बेनि थाखाय जादों आं होनदों आं गोरजा थाया आङो टिउसन खालामनानैबाबो आङो बिए फरायगोन आं टिउसन खालामनानै बिए पास जादों आङो अल इन्डिया रेडिअ केजुएल 35 थाखा मासाव मोननानै आङो एमए पास जादों इउ माइन्ड इट ओंखायनो स्ट्रागला इज भेरि इम्परटेन्ट आरो नोंसोरो जायफोर मेट्रिक कुलेट जादों दा केरियार प्रग्रेसन विल स्टार्ट फ्रम हायार सेकेन्डारियावसो नों डिसिसन लानो हागोन आं इन्जिनियार जागोन ना डक्टर जागोन देग्लाय बिराद एडभान्स आईआईटी इन्जिनियार डक्टर बिराद सिट मोनदों आरो दा मा खालामनांगौ क'क्राझारावबो मेडिकेल कलेज प्रत्येक डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज डक्टरानो डक्टर बायबुरुस जाजोबसिगोन नामा डक्टरा माने बे खामानि मावग्रा सार्भेन्टफोर बायदि जासिगोन नामासै इन्जिनियाराथ' हिसाब गैला अल इन्जिनियार्स आं नुदों बिराद मोजां मोजां इन्जिनियार आंनि आन्दाराव सानै इन्जिनियार आईआईटी इन्जिनियार क्लार्क हाबदों मिथिगौ ना सासे मन्जित दास होननाय सासे बिनिता देबि आं बिसोरनि प्रफाइलखौ नायखोमाबाय हाब बिसोरथ' इन्जिनियार आईआईटी मानो खेरानियाव हाबखो आं बुंनोबो हाला खामानि होस्लाबनो हाया ओरैबायदि खामानि मावखायो लोगो लोगो जै फैबाय 9टायाव 10टासिम 1 घन्टा जेबो खामानि मावा एकदम नेटआव नायबाय थायो बुबाय थायो जोंनि बर' गथ'आबो बिदि जानांसिगोन दिनै बर' गथ'आ बर' मिडियाम फरायनानै साइन्टिस्ट जादों जोंनि बर' गथ'आ माने बर' मिडियामाव फरायनानै जोंहा बे फणीन्द्र गयारिया
हायद्राबाद सेंट्रेल इउनिभार्सिटियाव बे प्रफेसर जादों निराला स्वर्गियारि बे दिल्ली इउनिभार्सिटियाव माबा जादों जयन्त बसुमतारी साइन्टिस्ट जादों फुलेश्वरी बसुमतारी साइन्टिस्ट इन आसाम इन्जिनियारिं कलेज आरो देग्लाय आं नुनो मोनदों बिराद मोजां मोजां रिजाल्ट खालामनानै एकदम बर' गथ'आ बिराद दावगादों आरो दा मानगोनां प्रमद बर'आ मा खालामदों बासि बासि सिभिल सार्भिसनि थाखाय सानेक इन्सटिटिउट अफ एडमिनिस्ट्रेशन निउ दिल्लीयाव मानसि फाथायहरदों गार्जेनफोरखौ आं बुंदों नोंथांमोना जुदि हायाबा गथ'खौ मोजां खालामनानै नोंथांमोना बे बिटिआरनि बे माबायाव इन्टारभिउखौ हो ओमफ्राय दिल्लीयाव बिना फैसायै बेयो कचिंखौ लाबाय थागोन आरो सोरबा जुदि गथ'आ मोजां रिजाल्ट खालामदों प्रिलिमिनारियाव पास जादोंबा 5 लाख मोनगोन 3 लाख मोनगोन बेखौबो नोंसोरो सिन्था खालाम बेनिखायनो ओरैबायदि रेडिकेल चेन्ज जाबोगासिनो दङ ओरैबायदि मोनसे मुभमेन्ट जागासिनो दङ ससाइटियाव बेखौ जोङो गोसोआव लानांगोन दा जोबनायाव आं बारा बुंला जे जोंहा मावनांगौ हाबाया बहुद दङ दा एनइपि फैगासिनो दङ प्राइभेट स्कुल मेनेजमेन्ट एक्ट बे मथे जोङो आसाम गभर्नमेन्टखौ बुंदों दे भारत सरकारनि जिथु निउ गाइडलाइन जों बुंदों जे माने प्राइभेट स्कुलफोरखौ फाइनान्सियेल ग्रान्ट होसिगोन प्राइभेट स्कुल विल गेट फाइनान्सियेल ग्रान्ट किन्तु रिजाल्ट मोजां जानांगोन आरो मोनसे जाबाय स्मार्ट क्लासआ थानांगोन बेनिफ्राय मोनसे जाहैबाय विद्या भारती आरो शंकरदेव निकेतन बे लेखियाखै आहा बोसोरनिफ्राय बा 2025 निफ्राय कारिकुलामा चेन्ज जासिगोन कारिकुलाम चेन्ज जागोन माने मा नो मेट्रिकुलेसन एग्जामिनेसन बेनो लास्ट रावबो डिस्टिंक्सन माबा माबि थानाय नंला इट विल बि रेंक ए ग्रेड बी ग्रेड बी प्लास बेबायदि रेंक आरो 9, 10, 11, 12 रिजनेल लेंगुवेज 9 आव मोननै सेमिस्टार 10 आव मोननै सेमिस्टार 11 आव मोननै सेमिस्टार 12 आव मोननै सेमिस्टार 8टा सेमिस्टार कमप्लिट जानायनि उनावसो नोङो सार्टिफिकेट मोनगोन दानाथ' मेट्रिकआव मोनो दा बे जिनिसा इमप्लिमेन्टेसन जागासिनो दं जासिगोन आरो आहा बोसोरनिफ्राय हयथ' सिबिएस कर्सआ स्टार्ट जासिगोन सेबाया थानाय नङा आरो बर' मिडियामखौ देग्लाय जोङो हायार सेकेन्डारियाव जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय जोङो बिजाबखौ काउन्सिलाव जमा होबाय आर्ट्सखौ साइन्सआ आधा जानानै दं कमार्सआ आधा जानानै दङ खालमासिनिफ्राय साइन्स आर्ट्स कमार्स 11 and 12 इन बर' आरो बेखौ जों आंजेला आफादगिरि जायो जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनानै जों बे खोथाखौ खामानिखौ मावनो हादों आरो मोनसे बिराद मोजां खबरा जाहैबाय सिंगल केडार रस्टार पलिसि जों खालामनो हाबाय धरिलक सालबारि कलेजाव बेयो एसटिनि पस्ट दुलेन बसुमतारिया बा जगतआ माने रिटायार जायोबा इट विल बि रिजार्भ फर द ट्राइबेल बर' बेयो सिंगल केडार जानानै थागोन बेखौ गुबुना बहाय हाबनो हानाय नङा बेखौ जोङो डब्लिउपिटि मिनिस्टारखौ बुंनानै जों दानि मुख्यमन्त्रिखौ बुंनानै जों बेखौ खालामनो हाबाय बिराद गोबावनि दाबि मोनसे पुरन जादों बर'आव आरो मोनसेया जाहैबाय जोङो दाख्लै तेजपुर इउनिभार्सिटियाव जोङो बर' माने उपेन्द्रनाथ ब्रह्म आखन जों खुलिनो हाबाय जोङो तेजपुरनि आसाम इउनिभार्सिटिनि माबानि सिलचरनि बहायबो उपेन्द्रनाथ ब्रह्म जोङो माबानानै जों खालामनो हाबाय ओमफ्राय गान्धी हिन्दुस्तानियाव जोङो दा माने बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार खालामनो हाबाय ओमफ्राय नर्थ बेंगलनि आलिपुरदुवार माबायाव जोङो इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि लाहार फाहार सोलिगासिनो दं आरो बेंगलनि बर'फोरखौ बर' मिडियाम फोरोंनो थाखाय जोङो टेक्सट बुक बानायगासिनो दङ आरो बिटिसिआ बहुत थाखा होबाय 40 and above लाख बेवहाय माने टेम्परारि टिचार एपइन्टमेन्ट होनानै जों बेवहायबो खालामनो हादों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय आसाम एसेम्ब्लियाव बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव बेथ' बर'आ लिरजोबबाय साइन बर्ड लिरनायजोंल'
जाथिया थांनानै थाया किन्तु जोंनि लेंगुवेजआ ओइ सिडुलाव हाबनाय हिसाबै बे बर' रावखौ जोङो एसेमब्लि आरो पार्लामेन्टआव बर'जों लरेन्स इस्लारिया बुंबाय थागोन एमएलए आ बुंबाय थागोन बे गासिबो इन्डियान 24 लेंगुवेजआव ट्रान्सलेसन जागोन अट'मेटिक बेखौ ट्रान्सलेसन एप्स होननानै बुंदों जों बेखौ तामुलपुराव लन्च खालामनो हाबाय आरो दा जोंहा एसे खामानि दंबावो बेखौ आरो जोङो इ लार्निं इ एडुकेसन इ टिचिं आं फरायसाफोरखौ बुङो दे नोंसोरो आफ्टार 5 years 5 बोसोरसोनि उनाव नोंसोरो लेखा मोननाय नंला दे नो पेपार वर्क अल अनलाइन जोंहा बे प्रिन्सिपाला बुंदों अल अनलाइन आरो कारेन्सि थानाय नंला दे आं रिजार्भ बेंकआव मावोमोनथ' आइ शुड नट से कारेन्सि हेन्डलिं नोंसोर खालामनो मोननाय नंला इट विल बि डिजिटेलाइज फन पे माबा पे उमुक पे नोङो थाखा दांनो मोनला सबजि बेफारियानो फन पे ना बेफारि फन पे दाउ बेफारि फन पे आंल' थरेन बर'आ केस थाखा होयो दाख्लै आङो दिल्ली एयारपर्टआव साहाखौ मोनलोंदिया आङो ओमफ्राय चाय होगा ना ओमफ्राय होगा लेकिन केस पेमेन्ट नाय होगा होनगारबायना आंथ' बिराद बुरबक आङो फन पेखौ रोङा ना आंना गुगल्स पेबो गैया थोद लोंला होननानै आं बेखौ रोङा होननानैथ' आं बुंनो हाला ना आं लोंला होननानै ब्लड फैदों आं खेबनैसै मोनलोङैया बांगालरावबो मोनलोङाखै आं ओमफ्राय बांगालराव 5 स्टाराव आङो माइ जिगाबनिफ्राय 5 स्टार मोनदों दे अनजालु फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफोर माइ जिगाबनिफ्राय आङो 5 स्टाराव थानो मोननाय मानसि दे ओंखायनो आं दोनला 5 स्टारनि दरजाखौ आङो इउरिनेलाव थांनो थाखाय 5 स्टारनि दरजाखौ नागिरनो मोनाखिसै हराव ओमफ्राय कलिं बेल होनानै लिंहरबाय आं ए भाई साहब ये यूरिनल कहाँ है इधर में है कैसा ए मोनसे माबा दं पेन ड्राइभ बायदि साला बेखौ ओरै होब्लानो गेवो आं मिथिया बेखौ बेनिफ्राय नै दाख्लै आङो दिल्लीयाव आइसिएसए हटेलाव मा जादों मिथिगौ आंथ' ओंखारबोनो हायासै आंना फ्लाइटआ 10टायाव आङो 6टायाव ओंखारनांगौ टार्मिनाल 3आव आं थाब फैनांगौ दानाथ' आङो खेवनो हाला आं मुर्खआ मा खालामदो सिखावखौ गिनानैयानो जा माबायानो जा आं बेखौ दांनो नाङामोन ओरै मोनसे होख्ला बायदि दं बेखौ आङो ट्रोप सोनानै होबायना जाहाथे मानसि हाबनो हाया आं सानदों मा मानसि हाबनो हानाय नङा ओमफ्रायथ' दानिया बेखौ खेवनो हायाखिसै दरजा ओंखारबोनो हाला आं फन खालामबाय फनाबो रिसिभ खालामा काउन्टाराव हाब मा जाखो दसे उनाव बियो फन हमबाय सुखिदारा क्या हुआ ओ इतना रूम में आए तो थोड़ा गड़बड़ हो गया क्या हुआ दरवाजा नहीं खुला है इस समय ये आप ऊपर में जो ये है ना उसको थोड़ा दबा दीजिए भाई साला इसे नाना होनायाव गेवबाय हाब मानसि बुरबकलै आं बे एमए पासआ खामानियाव गैयाथ' बेफोरबायदियाव नोंनि लेखा रोंनायजों खोथा गैयाथ' बेफोरो नोंनि प्रेक्टिसासो आसल बेखायनो आं बुंदों एडुकेसनखौ मानो नांगौ एमए बिए एमकमखौ मानो नांगौ जास्ट डिग्रिल' बियो दा स्पिरिचुअल नलेज इम्पर्टेन्ट आरो क्लेभार बुद्धिजीबि मानो होनो मिथिगौ असमियाव मेलेमजिबि बर' मेलेमजिबि होनो मेलेम बाहायनानै जाग्राखाय मेलेमजिबि होनदों बुद्धि बाहायनानै जाग्राखाय बुद्धिजीबि होनदों नंमारगौ इंराजिनि इन्टेलेक्सुवेल होनांबा ओरैबायदि मानसि दं क्लास 5 सिम फरायनाय मानसियानो बुद्धिजीबि जानानै दं बर'आव ओंखायनो मोनसे सोदोब बाहायो मा सकल तथाकथित बुद्धिजीबि बे तथाकथित बुद्धिजीबिया मूर्ख आइ मास्ट से कारण आब्दुल कालामा होनदों मूर्ख মানুহৰ দ্বাৰা সমাজ নষ্ট নহয় জ্ঞানী মূৰ্খৰ দ্বাৰাহে সমাজ নষ্ট হয়
That means बे एम ए पासासो गियानि मुर्ख गामिनि जाम्बा जाम्बिया मुर्ख नङा that is correct आंनि मथे दै गतिके आङो बारा बुंला ओंखामबो उखैबाय आरो माने सान्दुंबो दुंबाय सान्दुं दुंनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा बेखौ जेबो साननाङा जोङो अखा थंब्ले मिटिं खालामनानै फैनाय मानसि नोंसोरथ' स्टेमिना बारा फरायसाफ्रा जों दा टिचारफ्राथ' मेगन मोदैबाबो क्लास खालामनांगोन ना उपाय गैया हेल' फन फैबाय थागोन सुमित्रानाव जेलानोखि बियो प्राइभेट स्कुल मेनेजमेन्ट एक्टआव गोलैगोन हाथरखिया सुमित्रा उन्दुनो मोननाय नंला बियो फनखौ खरसाव दोनबाय थानांगोन बियो ओइ मैं दिए कुछ आपना स्कुल की होयोसो होनजागोन ओंखायनो प्रिन्सिपाल दाजाथाम I am not discouraging किन्तु प्रिन्सिपाल दाजा बे प्रफेसरा थैदों ओंखायनो थैसिगोन गतिके बहुत खोथा बुंबाय I am a banker आङो बेंकआव साख्रि मावदोंमोन आङो आर्टिस्टबो एसे फिसा फिसा सिनेमायावबो एक्टिं खालामदों मेथाइबो आं